Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोना गोदानबा आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनावबो थुनानै हो। नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां थाम्बनेलाव नायना मिन्थिखाबाय जानो हागौ मा जादों। आसाम गभर्नमेन्टआ 25, 26 आरो 27 एप्रिलनि गेजेराव गावबागावनि हम डिस्ट्रिक्टआव थांनो थाखाय बिथोन होबाय। स' बेहाय माखासे रुलफोर दङ, बेफोरनि सोमोन्दै जों मिन्थिना लागोन। बे भिडिअखौ नायनायनि सिगां आरो खनसे खावलायबावनाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामथार गोदान गोदान भिडिअ मोननो थाखाय। मा होनदों दिनै आसामनि हेल्थ मिनिस्टार आरो फाइनान्स मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आसामनि मन्थ्रि बिथाङा बुंदोंदि जाय बिथांफोरा गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव फसिनानै दं, नोंथांमोना फासिनानै दं नामा? गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव हमना लाबाय नों क'क्राझारनि मायाव दङ, उदालगुरिफोराव दंफैयो, बेफोरबायदि मा गुबुन डिस्ट्रिक्टआव दंफैयो नों, नाथाय मा न'आव थांफिननांगौ। बेनि थाखाय नोंथांमोना मा न'आव थांनो हागोन माला 25, 26 आरो 27 एप्रिलाव। नोंथाङा मा खालामनांगोन बेहाय न'आव थांफिननो थाखाय? एक नम्बराव मा होनदों, हमना लाबाय नोंथाङा पेसेन्ट लांगोन। पेसेन्ट लांनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन, मोनसे इ-पास लानांगोन। बेखौ बबेयाव लानांगोन? इ-पासखौ नोंथाङा मायाव लानांगोन? डिसिआव। आरो डिसिनाव नों इ-पासखौ नों थांलायनो नाङा, नों मा खालामनांगोन, वाट्सएपआव मेसेज हरबानो जागोन। आरो मा मोनसे वेबसाइट दङ, बेहाय हरबानो जागोन। वेबसाइटफोरखौ आं दाहाय मोनसे भिडिअ बानायनानै होफिनबावगोन। बेहाय पारमिसन मोननाय लोगो लोगो नोंथांमोना मा पेसेन्टखौ गुवाहाटियाव लाङो ना, डिब्रुगड़आव लाङो ना, तेजपुराव लाङो, गोसोबायदि लांनो हागोन। 2 नम्बर पइन्टआ जाहैबाय नोंथांना गारि दङ, नङा होमबा? नोंनि गारिया मा जादों, क'क्राझाराव थांनानै नों मा न'आव फैफिननो हायासै। नोंनि न'आ मायावमोन? उदालगुरियाव। दाना बे गारिखौ लाबोगोन नोङो। बे गारिखौ लाबोनो थाखाय नों मा खालामनांगोन, डिसिनाव नों मा खालामनांगोन, पारमिसन लानांगोन। आरो मा नों डिसिनाव पारमिसन लानो थाखाय वाट्सएपनि जुगैबो आरो मा वेबसाइटनि जुगैबो नों मा खालामनो हागोन, डिसिनाव पारमिसन लानानै नों मा खालामनो हागोन, नोङो गावनि गारिखौ लानानै न'आव थांनो हागोन। नाथाय मा नोंनि गारिया मा नों उदालगुरियाव थांनो थाखाय एप्लाइ खालामदों, अब्ला नोंनि गारिया मानि जाथारनांगोन, उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जाथारनांगोन। 3 नम्बर पइन्टआव जाहैबाय नोंसोरो हमना लाबाय सा 25सो बबेबा जायगायाव खामानि मावहैदों। दानिया नोंसोर मा एखे जायगानिनो गोजा, न'आव दानाबा फैनो हायाखै। अब्ला नोंसोर बोरै फैनो हागोन? हमना लाबाय नोंसोर सासे मालिकनाव खामानि मावदों, अब्ला बे मालिकआ मा खालामनांगोन, डिसिनाव पारमिसन लानानै मा खालामगोन, नोंसोरखौ गारि रिजार्भ लानानै नोंसोरखौ मायाव लांनो हागोन, बियो नोंसिनि हम डिस्ट्रिक्टआव लांनो हागोन। थिकादारासो पारमिसन लानांगोन मायाव, डिसिनाव। आरो डिसिनाव पारमिसन लाखांनानै गारि रिजार्भ एबा गावनाव गारि दंबा गावनि गारिखौ लानानै नोंसोरखौ मायाव लांनो हागोन, न'आव लांनो हागोन। 3 नम्बर पइन्टआ जाहैबाय 4 नम्बर पइन्ट। दानिया नों रावनावबो खामानि मावहैयाखै। हमना लाबाय नों मा हारसिंसो, नोंना मालिकबो गैया, नों हारसिंसो। हमना लाबाय दानिया नों बोरै न'आव फैगोन? अब्ला नों मा खालामनो नांगोन, 104 नाम्बार बेहाय मा खालाम, कल खालाम। बियो मा एसटिसि बासनि नाम्बार। स' दिनैनिफ्राय कल खालामनांगोन नोङो। हमना लाबाय गुवाहाटियाव दङ, दानिया मायाव थांगोन नों, क'क्राझाराव थांनो थाखाय मा दिनैनो मा खालाम, नोङो गुवाहाटि मा होनो 104आव कल खालाम। आरो बेहाय मा नोंखौ बुकिं खालामना दोनगोन। आरो बे मा हयथ' 25 नङाबाबो 26 नङाबाबो 27 एप्रिलाव नोंखौ मा क'क्राझारसिम बियो लांनानै दोनहैगोन एबा बरपेटाफोरसिम लांनानै दोनहैगोन। स' नों हारसिंबा नों मा खालामथारनांगोन, 104आव कल खालामनानै नों मा खालामनांगोन, 104आव कल खालामनानै नों मा खालामनांगोन, बुकिं खालामनांगोन। अब्लानानो नोंखौ न'आव लानानै थांगोन। स' आङो मा दा माखासे वाट्सएप नाम्बार आरो मा वेबसाइटनि नामफोरखौ आङो मोननैसो बेखौ आं भिडिअ बानायनानै होगोन। स' दिनैनि भिडिअ बेखिनियावनोसै। थेंक्स फर वाचिं।